Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गोदान मोनसे भिडिअ बायनानै जासिहरग्रोबाय लोगोफोर। नै जोङो दिनैहाय सामथाइबारिनि गणेश मन्दिराव फैदों आरो ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनोसैलाय लोगोफोर। स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। नोंथांमोना आंनि भिडिअ आवगायनि भिडिअ नुखांबाय जानांगौ। आङो माने गणेश चतुर्थीयाव ब्लग बानायदोंमोन। फिसाफोरखौ लानानै फैदोंमोन आङो बे मन्दिराव। ओमफ्राय दिनैहाय बिबोनांजों फैफाबाय आरो माने बेवहाय बेहा माने साख्रि मोनखांनानै फुजा होफैनांगौ दङमोन नालाय, बेनि थाखायनो प्रसाद होनो फैबाय आरो। ओमफ्राय दा प्रसादखौथ' न'आवनो रेडि खालामना लाबोजोबखादों। ओमफ्राय दाबथाम नालाय होनो गोनाङा फुजाया, माने नैबे दा जे नुगासिनो दङ नोंथांमोना बे मन्दिरा माने गणेश मन्दिर आरो। ओमफ्राय खाथियावनो दङ आफा बोराइ बाथौनि, ओमफ्राय लोगोसे आइ बिमा बिश्वहरिनि मन्दिर दङ आरोना। स' दा फार्स्ट अफ अल जोङो नैबेयाव होग्रोनोसै आरो। दा बिबोनाङा साजायगासिनो गावनि आखाइजोंनो, गावनि मानिनाय फुजामोन नालाय गणेश मन्दिराव होगोन होननानै। ओमफ्राय बियो दा फार्स्टआव बे गणेश मन्दिरावनो होग्रोबाय आरो। आङो दा ओमफ्राय एसे गोजौनिफ्राय भिडिअ लाबाय थाबाय लोगोफोर। स' बेखौनो शेयार खालामसैले साननानै नायलांबाय थाबानो जाबाय। गणेश मन्दिरा माबायदि लोगोफोर कमेन्ट खालाम, आरो लोगोसे लाइक्स खालामना हर, आरो जायफोर गोदान साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। गणेश मन्दिरा बेयो माने बहुद जुग जुगनि मन्दिर आरोना। जोंनो माने गैयामोन, जोंनि बिमा बिफायानो गैयामोन माने सिगांनिनो मन्दिर आरो बेयो। मोजां मिथिया, खिन्थु बहुद इयार्सनि मन्दिर आरो पुराना मन्दिरथार बेयो। जोंनि सुबाइजारावनो, सुबाइजार शामथाइबारि होननाय गामियाव आरोना बे मन्दिरा। नौश्री गणेश मन्दिर आश्रम होननानै बुङो आरो। आङो एसे एसे देखायनो नाजागोन नोंथांमोननो। मन्दिराथ' जोबोद नायनो समायना, ओमफ्राय फुलबारि दङ। ओमफ्राय नैबे न' नुदोंना लोगोफोर, बेयाव माने फुजा होग्राफोर थायो आरो। दा जों दिनै फैनायाव बारा मानसि गैयानोमोन, खालिमोन। नैबे सेलेखा बिफां, सेलेखा फिथाइसो खनलायबावबाय नै जोङो। सेलेखा बिफां जा गिदिर दङ नालाय आश्रमाव। ओमफ्राय फिथाइयाबो बियो गोखा नङा आरोना, एसे गोदैहांसोनो फिथाइया। सेलेखाफ्राथ' गोखा जायो नोंहा लोगोफोर, ओमफ्राय बे गोदै जाथनो आरो। गाबोनथ' गणेश फुजा नालाय, ओमफ्राय माने बिबोनाङा सोलाबा नालाय गाबोन, बेहाथ' डिउटि दङ। स्कुलाथ' खुला जाबाय नालाय गाबोननिफ्राय, बेनि थाखायनो दिनैनो होफैखाबाय आरो बेहा गणेश फुजाखौहाय। गाबोनबो आवाथि सावगोन बेयाव मन्दिराव। ओमफ्राय नायनोसै, फैनो हायोबा फैनानै सावफैनोसै फुजाखौ नायफैनोसै आरोना। Ini kanan nih, geser sama kalian. Kalara jip fusun dosanya. Besok dibayar kalara gemutan. Kapan awat saugen ya?